Halo लोगोफोर जों गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिननाय थाबाय दिनैयाबो माने बिदिनो गारि फोरोंनायनि बागै जागोन माने आंनि लोगो उदालगुरिनिफ्राय दायो गारि सोलोंनो फैदों बिथाङा नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो बिथाङाबो माने गारिखौ मालाबाफोर दांफेरदोंना दांफेराखै आं बिथांखौ दा सोंनानै लागोन मालाबाफोर दांफेरदों नामा नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो आरो बिथांजों लोगोसे नोंथांमोनाबो न'आव जिरायनानै माने सालायनो सोलोंनो थाखाय थियारि जादो लोगोफोर बिदिबा थांबाय थानाय दायो फिल्डआव ओंखारलांनि गाइस दायो फिल्डआव मोनफैबाय नै ओरैजाय जोंहा बिथाङा माने उदालगुरि भैरबखुन्डनिफ्राय आरोना नैबेनो मालाबाफोर सालायफेरबायमोन नामा गारिखौ ओरैनोथ' सालायनाय जाफेराखै दासो फार्स्ट आरोना ओरैनो बाइकल' सालायनाय जायो बाइकखौ सालायनाय जायो दा फार्स्ट दांगोन आरोना फार्स्ट दांनाय जागोन होनबा बेयाव जोंहा मोननैसो मिन्थिग्रोनांगोन गिबियावनो जों आथिंनिखौ मिन्थिग्रोनांगोन आरोना आथिङाव बेयाव नायफैग्रोसै मोनथाम नुदों दा औ मोनथाम पेडेल नुदों जेनेबा बे जाबाय एक्सलिटार बे एक्सलिटार ओमफ्राय नैबे जाबाय गेजेरनिया ब्रेक बे जाबाय क्लास बेखौथ' बाइकआवबो दंजोबखायो बाइकआवबो मिथिखागोन सर्ट फर्माव जोङो ए बि सि होनना बुंगोन आरो बेखौ जेनेबा गोसा खारनो थाखाय बेखौ गाबाय ओमफ्राय जेनेबा लाखिनोबा जेनेबा स्ल' खालामोबा जों ब्रेकखौ गाबाय नङा बेखौ गाबाय ओमफ्राय जोंहा क्लास जेब्ला जोङो गियारखौ रिलिज खालामगोन बा जिखुनु माने गियाराव होनो थाखाय जोङो माने बे क्लासखौ गागोन आरो दा माबालाय हाबना लालाय नोङो ओमफ्राय सिटखौ एडजास्ट खालामना लाग्रो सिटआ जोंहा नैबे सिङाव मोनसे दङ बेखौ बोबाथाय फावसायलांबाय दे माबा खालामना लाग्रो सिगाङाव लांनोबा बेखौनो थिखोनानै नों दावखोबाय नों आथिंखौ मिलायबानो जाबाय दे देलाय मिलायना लाग्रोलाय एसे दावखो ओमफ्राय क्लासखौ गाना नाय क्लासखौ इसे लांबाव इसे लांबाव सिगांथिं बास क्लासखौ गानानै नायगोन मिथिबाय एडजास्ट खालामबा जोङो क्लासखौ फुरा बेरासि नांथाहोनो हादों दा बेरासि नांथाहोनो हानांगोन आरो ना क्लासखौ गानाय समाव लोगोफोर जोंहा क्लासआ सियामोन जोंहा बेखौ अनलि आगसिजोंल' इउस खालामगोन क्लासआ आगसि आथिंखौल' ओमफ्राय जोंहा एक्सलिटार आरो ब्रेकखौ आगदाजों जेनेबा क्लासनि थाखाय आथिं मोनसेया थाखाथारनांगोन आरोना क्लासनि थाखाय आथिं मोनसेया थाखाथारनांगोन ओमफ्राय माने जेब्ला जोङो ब्रेकखौ हगारबाथ' जोङो एक्सलिटारखौ एसे खारहोखासिगोन नालाय गारिखौ एसे खारहोखासिगोन होमबा जोङो माने ब्रेकखौ हगारनाय लोगो लोगो एक्सलिटाराव आथिङाव फैबाय ओमफ्राय आरो एक्सलिटारखौ हगारनाय लोगो लोगोनो ब्रेकआव आथिं थांबाय होमबा जोंहा आगदाखौल' माने इउस खालामबाय थागोन आरो ब्रेकखौ हगारबाथाय एक्सलिटाराव आथिङा बेनो फैबाय आरो ओमफ्राय एक्सलिटारखौ हगारबाथाय आथिङा बेयाव फैबाय ओमफ्राय माने जोङो अनलि बे आगसि आथिङा माने क्लासावल' थागोन दा बे सिट एडजास्ट खालामनाया जाबाय दा ओमफ्राय बे स्टारिंखौ हमनानै नाय फिथिंनायखौ नायलाय मिलायगोन जोंहा माने इयो डिस्टार्ब जानाङा मिथिबाय इयो नांथानाङा आरो ना ग्रोब जानांगोन इखौ इसे ओरै खालामनानै ला नोङो इसे खांग्रां हो इसे सिखारना हो जाबाय दा जासिगोन दा ओमफ्राय क्लासखौ गानानै नाय फुरा जादोंना जायाखै जाबायना दा जोंहा नैबे सिंनिया माने बेयो उन सिगां खालामनाय बै आथिंनि थाखायखौ नैबेजों नायगोन आरो आथिं मोनहानै मोनहैया नैबे सिंनिजों मिलायगोन ओमफ्राय नैबे स्टारिंनि कम्फर्टेबोला नैबेजों बे खांग्रांनाय खुबैनाया बेजों दा ओमफ्राय जोंहा सिट बेल्टखौ गानग्रोनांगोन सेकेन्डआव सिट बेल्टखौ गानोबा जोङो बे आगसिजों फार्स्ट बेखौ हमगोन बेनिफ्राय नैबे आगदाखौ सोबाय बेयाव स्टारिंआव ट्रिप हमहरखाबाय ओमफ्राय दायो बेयाव सोहरदो डाइरेक्ट नाना दोनबानो जाबाय इयो ओमफ्राय बेखौ मोजां मिलायबानो जाबाय ओरैजाय दा जोंहा बेखिनिया जाबायना दायो ओमफ्राय सिङाव गियार लिभारनि मा दंबावो दायो गियार लिभार दंबावो बेयाव दायो गियार लिभारा जोंहा नैबे ओरैबो थाङोबा बे माने निउट्रेलाव दं आरो ना दे दांनानै नायलाय ओरैबो जोबथा जोङो ओरैल' खालामनाङा डाइरेक्ट फुरा नांथाजासिम ओमफ्रायथिंबो नांथाजासिम दा ओमफ्राय बेयाव जोंहा सिना दङ नै ओरै नांथानानै बेरासिम नांथानानै माने गोजौथिं नारखोयोबा एक दं आरो गोजौथिं माने एक दङ आरो ओमफ्राय गाहायथिं मा दङ दुइ ओमफ्राय बे गेजेराव मा दङ 5 आरो
1 नि गेजेराव मा दङ 3 होमबा जोंहा नैथिं हमनानै लादो इथिं जेनेबा जोबथाथिं 1 दङ आरोना ओमफ्राय ओरैजाय जोबथाथिं माने 5 दङ होमबा जोंहा नैबे गेजेराव थाबा बियो गोजौथिं हगारो मा जाखो बियो सिनाव नांबाय आरो बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय ओमफ्राय आरो 2खौ मादि होनांगोन जेनेबा बेबायदिनो जोबथासिम लाबोनानै नांथा होनानै गाहायथिं बोख्लायबाथाय बियो 2आव थांबाय ना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय देलाय 1आव फोनांलाय ग्रोब ग्रोब आरामनो एसेबां गोरा बोलो होनाङा दे ओमफ्राय दायो निउट्रल खालाम बास लासै जेरै माने बेराथिं नांथा होनानै जोङो 1आव होदोंमोन नालाय जोङो सिफायफिननोबाबो बेराथिं नांथा होनानै जों लाबोफिननांगोन मिथिबाय दायो दे 2आव होफिनलाय मोजांनो बास ओमफ्राय निउट्रल खालाम ओमफ्राय बे निउट्रल थाबायना ओमफ्राय दायो 3आव हो बास ओमफ्राय निउट्रल खालाम ओमफ्राय दायो 4आव हो ओमफ्राय दायो निउट्रल खालाम ओमफ्राय 5आव हो 5 निउट्रल खालाम दा ओमफ्राय जोङो बेक गियार फोनांबा मा खालामनांगोन दायो जोंहा नैयाव दङ ओरैजा नारखानानै ओरै गोजौजों लांबा 1 ना गाहायजों लांबाथाय 2 ओमफ्राय गेजेरनिफ्राय गोजौथिं लांबाथाय 3 गेजेरनिजोंनो सिदाबाथाय 4 बिथिं लांनानै ओमफ्राय गोजौथिं लांबाथाय 5 दा जोंहा बेबायदिनो जोङो बे गियारखौ गारियाव माखौ नायना सिनायो नैबे R मिथिबाय R रिभार्स बेखौ नायनानै जोङो माने ब्रेक गियार होनना मिथिगोन आरो होमबा जों मा खालामनांगोन बेबो 5 गियारा जेरै मा जोबथाथिं नारनांगौ ना 5 गियारा जेरै जोबथाथिं नारनांगौ बेबायदिनो रिभार्सआबो जोबथाथिं नारनानै गाहायथिं होनांगोन होमबाना रिभार्स नांबाय आरो मिथिबाय देलाय फार्स्टनिफ्राय होफिनलाय 1आव हो मोजां ग्रोब ग्रोब निउट्रल खालाम ओमफ्राय 2 बेनिफ्राय 3आव हो ओमफ्राय निउट्रल खालाम 4 बेनिफ्राय निउट्रल खालाम 5आव होदो ओमफ्राय निउट्रल खालाम एबार बेकआव होदो बास दायो जाबायना दे निउट्रल खालामदो होमबा दायो गियार लिभारखौ इउस खालामनायखौ हासिगोन ना गियार लिभार बाहायनायखौ हासिगोन दा होमबा स्टार्ट होनाय दायो गियारा निउट्रलाव दंखायो ना होमबा जोङो गियारा निउट्रलाव दंखायो दे साबिखौ अन खालामलाय साबिया मोननै रोखोमनि अन जायो हा मोनसे जाबायथ' आरो मोनसे खालामबाव दायो बेयाव माने इन्जिना अन जाबाय ओमफ्राय थाव मटरफ्रा गिदिंग्रोबाय आरो मिथिबाय दायो खेबसे साना होबावबाथाय जोंहा स्टार्ट जासिगोन दे खेबसे साना हो बेखौ क्लासखौ गाग्रोनांगोन क्लासखौ गादों बास स्टार्टआ जाबाय ना दायो स्टार्ट जाबाय अब्ला जोङो सिङाव थांनानै माने 1 गियारनिफ्राय सुरु खालामसिगोन ना लोगोफोर लेट्स गो दायो जे क्लासखौ हगारथ'ना दे मोजां ला बेखौ नुहुर हो दे 1 गियाराव हो क्लासखौ हगारथ'नाङा हा क्लासखौ हगारथ'ना दायो हेन्ड ब्रेक दंना हेन्ड ब्रेकखौ जोंहा मादि रिलिज खालामो इसे बोखोग्रो बेखौ इसे बोखोग्रो बोखोनानै बेखौ थुदो ओमफ्राय खोलैनांगौ जाहैबाय आरो ना दायो क्लासखौ आराम हगारदो दे स्टारिंखौ इसे ओरै दानना ला ओरै जोंहा बेराथिं दंथ' दे क्लासखौल' हगारग्रो एक्सिलेटर गानाङा थांनो हो हगारनाय जायासै जेब्लासिम खारा अब्लासिम हेगारजोबनाङा मिथिबाय क्लासखौ गा निउट्रलाव हो बास दे बे मटरखौ गिदिंगा हो मिथिबाय जाबाय क्लासखौ गादो बेयाव होदो क्लासखौ जों 20%सो 30%सो आराम हगारलांनांगोन दे बिदिनो एसे हगारना हो बास जाबाय दा बिदिनो एसे लांबाय थादे आखाइखौ स्टारिंनि आखाइखौ माने बेलेन्स खालामग्रो दायो 2 गियारावबो होनाङा 1 गियारावनो लासै ओरैनो बे बडिनि साइजखौबो जेनेबा लामा हिसाबैहाय जेसेबां दानबा बेसेबां माबागोन बेखौबो नों आन्दाज खालामना लाग्रो आरो जेनेबा ओमफ्राय स्पिड सालायनाया उनाव जालांगोन दायो बेखिनिखौ एडजास्ट खालामग्रो गारिखौ एडजास्ट खालामग्रोनांगोन ना बबेबायदि लामाजों माबायदि सोनांगौ बेखौ बेसेबां दानबा जेनेबा माबायदि खारगोन बेखौ नायनानै लाग्रो आन्दाज खालामग्रो आरो ना लोगोफोर दायो 1 गियाराव होनानै आं बेखौ
स्टारिंफोरखौ बेलेन्स खालामहोग्रोदों एक्सिलेटरफोरखौ माने बेसेबां गाबा बेसेबां खारहैयो बेसेबां खारो माने आथिंखौ बेलेन्स लाहोग्रोदों आङो दायो गियाराव दङ स' फिल्डआव दसे फोरोंनानै आं बेखौ लामायाव लांगोन माने स्टारिं बेलेन्सफोरखौ नायग्रोनांगोन नङाबा जेनेबा लामायाव दिहुननो हानाया गोब्राब नोंथांमोनाबो नायलांखाबाय थादो दायो गियाराव मादि होनांगौ बेखौ आं फोरोंना होखाबाय बेनिफ्राय नेक्स्ट माने 2 गियार बोरै लायो बेखौ आं फोरोंगोन बिथांनो आरो नोंथांमोनाबो नायलांखाबाय थाबानो जाबाय भिडिअ'आव दायो आं दसे फोरोंग्रोनोसै बेखौ फिल्डआव बांद्राय उखैयाखै माथो दायो जोंहा 1 गियाराव माने आं बेखौ दसे सम सालायहोबाय आरो दायो 1 गियारनिफ्राय 2 गियारसिमाव बेखौ लांहोनोसै नांगौखाय आरो लाफिनदो डाइरेक्ट इयाव 2 गियार होनायाव माबादो गासिनो 2 गियाराव होनोबाथाय गारिखौ एसे रानिंआव दोनबाय थानांगोन बेनिफ्राय इथिं दे निउट्रेल खालामनानै सिंजों बेरायाव डाइरेक्ट लाबोबाय क्लासखौ हेगारग्रोनांगोन बेनिफ्राय एक्सिलेटरखौ ग्रोब मिलायना होनांगोन अब्ला जोंहा 2 गियाराव थांबाय आरो बास नोंथांमोनाबो आराम सोलोंबानो जाबाय न'आव जियाव जोंहा 2 गियारखौ होनाय लोगो लोगो एक्सिलेटरखौ गाग्रोनाङा माने क्लासखौ हगारनानै जेब्ला गारिया हारसिंनो मोजां बोलांगोन अब्ला जोङो क्लासखौ हेगारनानै जोङो एक्सिलेटरखौ ग्रोब गाना होबानो गावनि माने बोलोजों खारलांखायो दायो 2 गियाराव सालायगासिनो आरामनो रोंहांबायना एसे यस आथिङाबो एडजास्ट जाहांबाय ओमफ्राय स्टारिंआ एडजास्ट जाहांबायना आं मा बुंदोंमोन जेनेबा दहायो जेब्ला जोङो गियारखौ बारायनो अब्लासो जोङो माने स्टारिंआव आखाइखौ मोनसेल' होनांगौ हा ओमफ्राय जेब्ला जोङो माने खारबाय थागोन जों गियार लिभाराव जों आखाइखौ हरा अब्ला जोङो माने हेन्देलाव स्टारिंआव माने आखाइखौ मोननैखौबो हमनानै थागोन ओमफ्राय जेब्ला जोङो गियार बारायगोन अब्लाल'सो जोङो आखाइ मोनसेखौ स्टारिंआव इउज खालामनानै आखाइ मोनसेखौ गियार लिभाराव इउज खालामगोन बेखौ बावनाङा दहाय सम दहायनो बुंखादोंमोन बिथांखौ जोंहा फिल्डआव दसे सालायगोन होननानै ओमफ्राय दायो बिनि आखाइ माने गियार चेन्ज खालामनायफ्राबो एडजास्ट जाजोब्बाय दायो बेखौ माने लामायाव लांसै ससे लोगो नांनानै थादो दायो लामायाव थांसिगोन बे ससेयाव 2 गियार हो आरामनो बै ससेयाव ओमफ्राय 1 गियार होफिनबानो जाबाय दायो स्क्रेच जाला जोबथारनांगौ लेफ्टजों लाबानो जाबाय हा बेहाय 1 गियार ना 1 गियार होबानो जाबाय लासै खारसै आरामनो दे सिदारखौ ग्रुप फोनांना हो बास थ' लामाखौ आन्दाज मोजां मोनाखै मोनदों लासै दं नैबेजों आराम बेजों ओरै आन्दाज खालामबानो जाबाय गेजेराव गैला बारा गानाङा 2 गियाराव गैयाथ' होदो ग्रोब रानिंआव दोनबाय थानानै 2 गियाराव होना होदो 2 गियार रानिंआव दोनबाय था गारिखौ बास हेगारना होग्रो हेगारग्रोनांगोन हेगारबाय दायो जाबाय बिनि आथिं एडजास्टफ्रा आखाइ एडजास्टफ्रा जाबाय बियो 1 गियारनिफ्राय 2 गियारसिमाव थांगोन फार्स्टआव जोङो बेबायदिनो 1 गियारनिफ्राय 2 गियारसिमावल' लांगोन आङो लोगोफोर फार्स्टआव जोङो 3 गियारफ्राव लांनो नाजानाङा थ' आखाइखौ एडजास्ट खालामनो थाखाय जोङो 2 गियारफ्रावनो आराम लांबानो जाबाय जोंहा दायो बिथाङा मोनफैबाय नै सेकेन्ड दे एसे खोन्थाना होदो मैयानि खिनियाव बेसेबांसो रोंखो एसे मैयानि खिनियाव ना
मैयानि खिनियाव एसे जेनेबा 1 मैयानि खिनियाव ओरैनो 2 गियारसिमखौ ओरैनो 80%। ओमफ्राय बे स्टारिं एसे एडजास्टआ जाहांबाय दा? जाहांबाय बे। दायो फार्स्टआव जोंहा 1 निफ्राय 2 गियारसिमावनो फार्स्ट रोंग्रोखानांगोन मिथिबाय। ओमफ्राय जोङो जेनेबा स्टारिंआ एडजास्ट जालांबानो जोङो नोंनि बेसेबां स्पिडसिम नोङो स्टारिंखौ मोजाङै एडजास्ट खालामनो हागोन बे नोंनि सायाव सोनारसिगोन। बेनिफ्राय जोङो गियार गिदिरसिमखौ जों माने सालायलांबाय थानो हागोन आरो ना। थ' मैया फोरोंनाय खिनिखौ दायो दे गावनि मेलेमजों आराम बानायलाय। गिबियावनो जों सिट बेल्टखौ गानदो आरामसे। लामायाव दसे सालायग्रोनि बेखौ सिट बेल्टखौ गानबाय ओमफ्राय दे बिनि सेकेन्डआव मा खालामनांगोन जोङो गियार होनो थाखाय क्लाच। थ' दायो बिदिनो फार्स्ट स्टार्टिं मा खालामदो स्टार्टिं क्लाच फुल क्लाच फार्स्ट गियार बेनिफ्राय हेन्ड ब्रेक हैंड ब्रेक रिलीज खालामनांगौ मारै खालामनांगौमोनलाय दे बोखुफिनलाय हेन्ड ब्रेक रिलिज खालामबा मारै खालामनांगौमोन एसे बोखोबाय बोखोबाय ओमफ्राय हगारबाय दायो फार्स्ट गियाराव दङ दायो फार्स्ट गियाराव बेलखौ दामना हो बोरमा दौ सिगांथिं बास जासिगोनथ' दायो क्लासखौ लासै हेगारग्रोबाय ना खारागौ मानि जों एक्सलेटारखौ होआ हा थिंला बास सेकेन्ड गियारखौ होबाथाय मोजां बुजायना हो दै स्टारिंआ जोंहा एडजास्ट जाबाय ना एडजास्ट जाबाय दायो दे सेकेन्ड गियारखौ माथि होगोन फुल क्लाच निउट्रेल सेकेन्ड गियार बास फार्स्टआव माने जोङो 1 गियारनिफ्राय बोख्लायबाथाय जोंहा माने निउट्रल थाफैखायो नङा होमबा ना निउट्रल थाफैनानै बेनिफ्राय जोङो सेकेन्ड गियाराव शिफ्ट खालामबा माने नांथा होथारनानै लेफ्टजों बोख्लायबोगोन गाहायाव ना होमबाना जों सेकेन्ड गियाराव नांबाय दा बेनिफ्राय सेकेन्ड गियाराव होखांनाय लोगो लोगो जों मा खालामगोन क्लासखौ हगारग्रोबाय बेनि उनाव एक्सलेटार गाबाय बास जाय जोङो सेकेन्ड गियाराव थांगासिनो थ' बिथांनि स्टारिं एडजास्टखौ नाय माने बरिया लामाया जेरै दं बिदिनो थांगासिनो सिदा खारनायखौ लामायाव खारनायखौ माने 1 निफ्राय 2 सिमाव हासिगोन होनबा ना दे दायो सेकेन्ड गियाराव लांनानै जोङो रानिंआव लांफिनबाय होमबा नोंनि मथेबा जेनेबा 1 निफ्राय 2 सिमाव आरामसे हाबाय ना पारफेक्ट जाबाय बिथाङा 90% आरामसे जाहैबाय 90% जाहैबाय जास्ट बे माने सिगाङावहाय दांफेरखायाखैमोन ना गारिखौ खेबसे दांफेरखायाखैमोन बिथाङा माने मैयासो फार्स्ट दांजेनदों ओमफ्राय जेनेबा गोसोआव मोजां खालामनांगोन गावनि कनफिडेन्सजों जेरै बाइकखौ जोङो सालायो जेरै दिमाग बाहायो बेबायदिनो गारिखौबो दिमाग बाहायनांगोन होमबाना जों आरामसे हागोन आरो सोलोंनायनि सायाव इन्टारेस्ट थानांगोन हायो आरोखि इन्टारेस्ट थानांगोन थ' बिथाङाबो जोंहा माने सालायनो थाखाय गोसोखामोन ओमफ्राय खेबसे फोरोंनायाव गोसो थाखाबाय दा माने बिथाङा स्टारिंआबो जोंहा नै लामाया जेरै दंमोन बेबायदिनो आरामसे नै 20 स्पिडाव माने बिथाङा रानिं खालामगासिनो आखायाबो पारफेक्ट जानानै दं थ' दायो बिथाङा गावनि स्पिडजों गावनि स्टारिं एडजास्ट खालामनो हानायजों स्टारिं बेलेन्सजों लानानै स्पिडखौ जों माने 2-3 गियार बेखौ बारायलांबाय थानो हासिगोन नङा होमबा ना जेनेबा दायो होआबाबो लामा मोजाङाव जोङो स्पिडखौ नायनानै बेलेन्स खालामबानो जों हासिगोन ने दायो जोङो माने लामानिया जाथ'बाय लामायाव जों हासिगोन दायो बिथांनो आङो माने बे गियारखौ फोरोंनानै हरसिगोन बे गियार खालामनायाव जों माबायदि खालामो बेखौ आं एसे फोरोंनानै हरगोन माने बिथाङा उदालगुरिनिसो फैबाय थानो सानफ्रामबो टाइम मोना माने बिथाङाबो गारि लासिगोन माने बे 2 गियारसिमखौ आं फार्स्ट स्टेपखौ फोरोंना हरबाय बिथाङा बेखिनिजोंनो न'आव मोजां सोलोंबाय थासिगोन बेनिफ्राय आखाइया बेलेन्स जायोबा माने बिथाङा गाव हारसिंनो गोसो होनानै हासिगोन आरो थ' जों दायो फिल्डआव हाबनानै बिथांनो बे गियारखौ फोरोंगोन आरो आङो थ' आं दायो बिथांखौ जास्ट सिदाखौल' बेनिफ्राय बे सिदाखौ हायोबाथाय आङो पार्किं खालामनाय गेद्दा गेद्दि आं माथिं लांनांगौ बिथांखौ बिथिंनो लांहोनो नाजागोन थ' दायो जोंहा बे गियारा माबायदि नाङोमोनलाय दायोथ' निउट्रेल निउट्रेलखौ जों माबायदि आन्दाज मोनो बियो सिदा थागोन आरो बियो ओरैबो लांजागोन निउट्रेल थायोब्ला बास बेबायदि ओरैबो लांजागोन अब्ला जोङो मा होनना मिथिगोन बेयो निउट्रेल जुदि नायनानै लाबानो जाबाय जुदि बेयाव दङबा जोङो ओरै थांला नङा होमबा
बेखौ जों मा होनना मिथिगोन बे माने फार्स्ट गियार एबा जिखुनु गियाराव दङ हा दा हमना ला जोङो फार्स्ट गियाराव गैयालासिनो जुदि बेयाव दङबा बे जुदि थाङाखैबा जिखुनु जों फार्स्ट टाच बेखौ सानला मिथिबायना जास्ट बे माने गियारावल' दङ गियारावल' दङ आरो दै बेखौ जों गोसोआव लाखिबानो जाबाय स' जोंहा दायो निउट्रेलखौ मादि आन्दाज मोनो ओरैबो जुदि जोबथासिम थाङोब्ला ओरैबो जुदि जोबथासिम थाङोबा ना बेबायदि जेब्ला बेखौ गियार लिभारखौ ओरै जोबथासिम आरो ओरै जोबथासिम लांनो हायो अब्ला बियो निउट्रेल आरो सापस जेनेबा बियो थार्ड गियारावनो दं बा जिखुनु बिदि दङ अब्ला ओरैबो जोबथासिम लांनो हाया ओरैबो जोबथासिम लांनो हाया अब्ला बियो जाहैबाय गियाराव दं आरोखि बे माने बिथाङा मोजाङै बुजिबाय थ' माने बिथाङा इन्टारेस्टबो दंखायोमोन नङा होमबा ने जाय मानसिया इन्टारेस्ट थायो माने थाबनो बुजिनो हाखायो स' दायो होमबा बे गियारा माबोरै नाङो बे गियाराव लांनोबा बेखौ ओरै जोबथासिम लांनानै उनथिं बोनांगौ जाहैबाय उनथिं बोयोबा जोंहा माने नै आरा माथिं दङ जोंहा आरा ओरैजाय जोबथासिम थांनानै खनानि गाहायाव ना अब्ला जोङो मा जोबथासिम लांनानै गाहायथिं बोबानो जोंहा बे गियारा नांबाय जाय जायगायाव जोंहा आरा दङ ना जाय जायगायाव जोंहा आरा दङ बेनो जोंहा गारिनि बेक गियार ना आर माने रिभार्स जा माने बियो बेक गियाराव दङ स' बिदिबा जोङो दायो जों सिदाखौ लांग्रो दे सिदाखौ खालामफिनदो बास जाबाय दायो सिदाखौबो लांग्रो दे आं गाखोला दायो दै मोजां नाय बबे गथ'फोरखौ नायबा नै स्टुडेन्टफोर दङ हेगारनाय डाइरेक्ट जाबाय एसे गानानै लाग्रो दे आं गाखोला दायो दै मोजां मेनेज खालामलां हारसिंनो मोनथामखौबो नाय आयनाखौ बास लासै लां स' माने बिथाङा पारफेक्ट जाहांबाय माने थांदो माने गावनि गोसो थायोब्ला माने आरामसे हायो लोगोफोर माने बिथाङा गाव जोबोद गोसो थ' माने बिथाङा लांगासिनो दायो गथ'फोरखौ एराय बोरमाफोरखौ नायै माने ब्रेकबो हमदों थ' लोगोफोर दायो जोंहा सिनफोरखौ बोखांबाय आरो ना ओरैजाय बोनानै लाग्रोबाय जास्ट माने बियो बेक खालामनायाव माने राइट लेफ्ट बेखौ माबायदि दानबा माबायदि थाङो बेखौल'सो फोरोंनो थाखाय आङो बेखौ बानायग्रोदों हा लोगोफोर बेयाव माने पार्किं खालामनायनि जेबो आं दायो मोजाङै माने डिटेल्सखौ खोन्थाथ'वा जास्ट माने बिथांनि बेक खालामनाय राइटजों दानोबा उननि साखाया माथिं थाङो लेफ्टजों दानोबा उननि साखाया माथिं थाङो बेखौल'सो आं फोरोंग्रोनो थाखाय बे खिनाखौ बोनाय जादों बेयाव माने आं प्रफेसनेलि माने पार्किं खालामनायनि डिटेल्स फोरोङाखै दायो अके आं उनावसो माने स्टेप बाय स्टेप प्रफेसनेलि माने पार्किं खालामनायनि डिटेल्सखौ फोरमायलांबाय थागोन स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जाय बिथांमोना फेसबुकाव नायदों फल' खालाम आरो जाय बिथांमोना इउटुबाव नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नायलांबाय था आं दा बिथांखौ सोंसै रेडि ना रेडि सिट बेल्ट गाननानै लाग्रो बे सेफटिनि थाखाय गावनि थ' दायो गिबियावनो जों मोनथिग्रोनांगोन माने स्टारिंखौ बबेथिं दानोब्ला जोंहा उननि साखाया बबेथिं खारगोन स्टारिंखौ ओरै दानोब्ला राइट साइडजों दानलांनाय जाबाय जुदि जोङो स्टारिंखौ राइटजों दानोब्ला साखायाबो राइटजों गिदिंबाय ना अब्ला जोङो सिगांनिया राइटजों थांला अके उननियासो जोंनिया माने राइटजों थांगोन हा जोङो मानसिफ्रा माने उल्था होनना बुङो माने उल्था नङा जास्ट माने साखायाल'सो उन सिगां जुदि जोङो सिगां साखाखौ राइटजों दानना होयोब्ला जोङो उननिया राइटजोंनो हाबगोन ना आरो जुदि लेफ्टजों दानोबा जोंनिया उननिया लेफ्टजोंनो हाबगोन माथ्र' सिगांनियाल' हाबा उननियासो हाबगोन आरो बेनो माने उल्था होननाया बेनो माने सिगांनिया हाबला उननासो हाबगोन नालाय मानसिफ्रा बेखौनो उल्था बुङो स' माने बेखौनो हमनो हाया जों बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय जे राइट दानबा जेब्लायबो जोंनि उननिया राइटजों खारखागोन ना लेफ्ट दानोबा जोंना उननिया लेफ्टजों खारगोन माने सिगांनाल' खारा बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दे दायो स्टार्ट खालामदो आं दा बेयाव माने प्रफेसनेलि जेबो माने पार्किं खालामनायनि डिटेल्सखौ फोरोंथ'वा दा माने बिथांखौ आङो बे खालामनायखौल' फोरोंदोंगोन दे मोजां नाहर लासैनो हाफ क्लास ब्रेक गाबाय नोङो
दे तो माने नायनानै लादो राइटजों दानदोंमोन बियो उननि साखाया राइटजों हाबफैबाय नोंनि राइटजों हाबबाय सिदा खालामदो दायो लांबाव बास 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 थ' लोगोफोर दायो नायदो बिथाङा माने पार्किंखौनो हाखाबाय एसे आरो नै सिनजों लोगोसे ग्रोब जाखादों दे दायो सिगाङाव लांबाव माने बिथाङा पार्किंखौनो हाखाबाय होनजायो बेजों लोगोसे माने सिनखौ बिथाङा गावनि दिमागजों बोनानै लाखादों आं बुंलायनाङाखै बिथाङा माने इउटुबफ्राव नायबाय थाखायोमोन थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो एसे गावनि दिमागखौ बाहायदेरबानो जाबाय दायो गारिखौ सिगाङाव लाबोफिनबाय दायो आरो खेबसे लांफिनबाव बेखौनो ना बेनिफ्राय जों लेफ्टखौ नायगोन ना फार्स्टआवहाय राइटखौ नायग्रोदो नुदोंना मोनथामबो आयनाया दे आस्ते आस्ते बाद्रायबाय दानना लाग्रो दे जिखुनु लां दे लांदो सिदा खालामदो स्टारिङा सिदा खालामफिन स्टारिङा सिदा जायाखै बास दे सिगांखौ लाबोफिन दहायनि बायदि पारफेक्ट जायासै पारफेक्ट खालामनो नाजा जिखुनु दायो पार्किंआव उनाव लासै लासै जाबाय थागोन ना दायो बेक खालामनायावल' माने बबेथिं दानबा बबेथिं दानो बेखौल'सो गारिया बबेथिं दानबा बबेथिं खारो बेखौल'सो आन्दाज खालामनो थाखाय माने सल'खौ नोंथांमोनाबो नुबाय जेनेबा जुदि जों राइटथिं जुदि स्टारिंखौ दानोब्ला माने जोंहा बेक साइडआ उननिया जोंहा राइटथिं हाबो अके बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दायो आं बिथांखौ माने खेबसे आरो राइटखौनो लाबोहोबावनोसै सिनगुदिजों लाबोनांगोन दे सिनगुदिजोंनो सिनगुदि लाबोबाय थाबासो पार्किं खालामनायाव पारफेक्ट जागोन दानबोखादो बास एसे दाननानै लाबो जेब्ला जों साखाया सिनाव हाबगोन अब्ला जों फुल दान बास फुल दानदो बास सिदा खालामखादो बास लाबो बास जाबाय नै दे होमबा दायो जोंहा राइटनिया जाबायना दायो लेफ्टजों लांदो दे जासिनखौ बोना लाखादों नैबे मोनसेया माने जोंहा राइटजों लाबोगोन दायो बेजों दायो जोंहा जुदि जोङो लेफ्टखौ दानोब्ला लेफ्टथिं स्टारिंखौ दानोब्ला जोंहा गारिया माथिं हाबो बेखौबो नायनानै लादों नोंथांमोना दायो जोंहा स्टारिंखौ लेफ्टथिं दानोबा गारिया माथिं हाबगोन लेफ्टजों उनाव हाबगोन ना दायो जों माने स्टारिंखौ जुदि लेफ्टजों दानोबा उननि खिबुनिया माने लेफ्टजों हाबफैगोन दे खाथि लाबो दानदो फुल दान सिदा खालामदो बास जोंहा राइट लेफ्ट मोननैबो बिथांनिया एसे पारफेक्ट जाहांबाय आरो लोगोफोर जोंहा दायो बिथांखौ फोरोंनाया दिनैनि स्टेपआ माने बेखिनि स्टेपआ जोबथ'बाय आरो थ' माबायदि मोनखो गोसोआ गोजोनबाय आरो ना गोजोनबाय खुस माने जेनेबा जायनोखि बुस्थुखौ सोलोंनो नागिरदों बेखौ दिनै रोंबायानो होनजायो जेनेबा गावनि मेनेजजों गावनि दिमागजों माने बानायलांबाय थाबानो जेब्ला जों माने गारिखौ खेबसेनो जे स्पिडाव लांनो हागोन बे नङा नोंथांमोनाबो गोसोआव लाखिबानो जाबाय जोङो जेब्लासिम स्टारिंखौ जोङो एडजास्ट खालामनो हागोन जेनेबा बेलेन्सआव लाखिनो हागोन अब्लानो जोङो स्पिडखौ माने गावनो हारसिं बारा लांनो हाखायो दा आन्दाज मोनबाय नङा होमबा जेनेबा जोङो फार्स्टआव 2 गियारावनो जेनेबा 2 गियारसिमावनो जोङो एडजास्ट खालामनो हास्लाबा बेलेन्स लास्लाबनो हास्लाबा ना स्टारिंखौ हायो जानो हाया जों बे माने फार्स्टआवहाय जोङो 2 गियारसिमावनो जोङो एडजास्टखौ माने बेलेन्सखौ लाबोग्रोनांगोन बेनिफ्राय जोङो 20 सिमाव जुदि जोङो सालायबाय थानो हाबायबा मोजाङै जोङो 30 सिमाव जुदि बेलेन्स खालामनो हाबायब्ला स्टारिंखौ अब्ला जोङो माने बेनिफ्राय नोङो 3 गियार 4 गियारखौ नोङो गावनि बेलेन्सजों खालामलांबानो जाबाय नङा होमबा दा जेनेबा बे 1 स्टेपखौ आं फोरोंग्रोबाय बेनिफ्राय 2 गियार 3 गियार बेखौबो आं उनाव फोरोंगोन 2 गियारसिमा जाखाबाय 3 गियार 4 गियारखौ आङो भिडिअनि गेजेरजों लाबोगोन नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो फेसबुकआव नायनायफ्रा फल' खालामनानै दोनबानो जाबाय पेजखौ स' माने बिथाङा दिनै भैरबकुन्दनिफ्राय फैदों उदालगुरिनिफ्राय
आङो माजबादनि डिस्ट्रिक्टआ उदालगुरियानो बेयो भैरबकुन्द उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयोना उदालगुरि डिस्ट्रिक्टआनो गोलैयो थ' बिथाङा माने रोंबाय नै साननैयावनो रोंबाय माने फोरोंनायनि गेजेरजों आरो गावनि बिमानि गेजेरजों स' मोजाङैनो रोंनो हाबाय बिथाङा सिगांथिं 2 गियारसिम पारफेक्ट जाबाय आखायाबो माने स्टारिं बेलेन्स फैबाय ओमफ्राय क्लासफ्राबो एसे मिलायबाय बे माने बिथाङा दांबाय थायोब्लानो हालांसिगोन हागोन ना दांबाय थाबानो हालांसिगोन स' बे गियाराबो जाहांबाय नै डाइरेक्ट पार्किं सिस्टेमावबो बिथाङा हाखाबायानो मालाबाबो दांफेराखैमोन दा बिथांनि सालायनायखौ नायनानै मानसिफ्रा बुंनो हागौ जे मालाबा दांफेरनाय ने ओरैनोथ' दांफेरखायाखै नङा होमबा गारि दांफेरखायाखै नै बिथाङा बाइकल' सालायोमोन दा नै फोरोंनायजों माने बिथांनि गोसो होनायजों थ' माने बिथाङा दिनै बिसिम लामायाव सफैबाय थ' नोंथांमोनाबो जाय बिथांमोना गारि सालायनो गोसो थ' आंजोंबो सोलोंजाफैनो हागोन खाथि खाथिनिफ्रा माने सोरबाफोर खाथि खाथिनि नायदोंब्ला माने कमेन्टआव हर कन्टेक्टफोर आं कन्टेक्ट नाम्बारफोरखौ इनबक्सआव हरगोन नोंथांमोना खबर लाना फैनो हागोन आरो जाय बिथांमोना सोलोंनो गोसो थ' बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसैमोन ना थ' मोजां मोनबाय दा गोसोखौ मोजां मोनबाय नोंथांमोनाबो जुदि सोलोंनो गोसोबा फैदो सोलोंफैदो दा जेनेबा ओरैनोथ' जायगायावनो फिल्डबो दङ थ' बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसैमोन लोगोफोर बाय बाय